एसेबां स्ट्रिक्ट डिउटी होदोंबा बोरै नायगार दंफांफोरखौ दानफायनो हाखो? कड अफ कन्डाक्टआवथ' बिदि खालामनानै बिराद रिउमार जाबाय। रिउमार जादों। रिउमार जानानै बेनिफ्राय एकदम संगे फेरेंगाबा आंजों रायज्लायहरबाय। फेरेंगा रायज्लायनायनि उनाव फेरेंगाखौथ' आं दानबाय। जोंनि मेगनाव जों बेबायदि दानोब्लाथ' जों बे मडेल कड अफ कन्डाक्टआवबोथ' जों बेखौ नायनानै थानो हाया, जों लाबोबाय। आरो बेनिफ्राय बियो फेरेंगाया प्रमटनो होबाय, प्रमटखौ आं बुंहरबाय आरोखि। आरो जोंहा बेसेबा बुरजा स्टाफ दं, नोंसोरनि इलेक्सन गेलेनांगौ ना मानांगौ जों खोथा गैया। जोंनि हाग्राखौ बासायनो फैदों, जों हाग्राखौ बासायगोन होननानै जों बिसोरखौ जर जबस्ति बे प्लास्टिक न'फोरखौ जों सिखाजों बोदला बोदलि खालामनानै जों बेफोरखौ दिखांना लाबोदों, जाहाथे माखासे समाव जों बिसोरखौ बुजायनानै माखासे हिन्दुफोरा थांजोबो आरो आनसलिकजों कन्डाक्ट खालामदों। कन्डाक्ट खालामखांनायनि उनाव बेबायदि अबस्था जादों आरोखि। ओरै जों बेनिफ्राय शिबा जोंखौ बिया रायहरबाय, नों साला बुजिया नामा नों बे मडेल कड अफ कन्डाक्टखौ? नों आगोलनिफ्राय मानो दंफां होबथायाखै? आरो दंफां होबथानायखौ बाद हो, दसेना जाबाय, चिराङाव जाबाय, खिन्थु आं क'क्राझारनि बेलायाव आं होआ। ओमफ्राय ओरैबायदि सानसेयावनो 20 हेक्टर 10 हेक्टर हाग्रा एवगासिनो दं। आरो जोंखौ बाहाय दोननानै मा मिनिं दं? मालाय जों थांजोबनोसै होननानै बुंनायाव प्रमद बर'आ दानबाय आरोखि। प्रमद बर' फेरेंगाखौ बासायनो सानबा जानाय नङा। फेरेंगा प्रमद बर'खौ आन्दोआव दोननो सानबा जानाय नङा। 15-16 घर न'खराव थांनानै बिथांमोनखौ सिलिंखार खालायदों। बेबायदि समाव मानो अन केमेरा मिडियानि मानसिखौ, निउस चेनेलनि बिथांमोनखौ मानो अन केमेरा लांफानो हायाखै? बिथांमोनखौ जायगानिफ्राय माबोरै लाबोदों आरो बिथांमोनखौ माबोरै दोनदों, माबायदि जाहोदों, बेफोरखौ मानो अन केमेरा खालामनो हायाखै? आं दिनै बुंगोन, जाय बिथाङा रेन्जार, जाय बिथांमोना डिउटि खालायदों, बिथांमोना एसेबां स्ट्रिक्ट डिउटि होदोंबा हाजार हाजार हाग्राखौ बोरै दाननो हाखो? एसेबां स्ट्रिक्ट डिउटि होदोंबा बोरै नायगार दंफांफोरखौ दानफायनो हाखो? बिथांमोनाबो बे जायगानिफ्राय ट्रान्सफार जानांगोन। जाय रेन्जार, जाय बिट अफिसार, जाय बिथांमोना बे जायगायाव थानानै डिउटि मावदों, बिथांमोनखौ फेरेंगाया ट्रान्सफार होनो हागोन हाया? प्रमद बर'आ ट्रान्सफार होनो हागोन हाया? आरो बर' हारिखौ अननाय दंबा 15-17 घर न'खरनो बिगानै होबाबो 30 बिगासोल' हा थाङो। हाजार हाजार हाफोरखौ जुदि दंस' खालायनो हादोंबा 15-16-17 घर न'खरनो बिगानै मानो रानना होनो हायाखै? बिथांमोना एसेबां स्ट्रिक्ट डिउटि मावदोंबा हाजार हाजार दंफांखौ बोरै दानफायनो हाखो? एसेबां बिथांमोना स्ट्रिक्ट डिउटि मावदोंबा बोरै हाग्राफोरखौ बोरै दानस्रांनो हाखो? बिथांमोनाबो गोरोन्थि दं, बिथांमोनाबो भुल दं, बिथांमोनखौबो ट्रान्सफार होनांगौ बे जायगानिफ्राय। प्रमद बर' फेरेंगाखौ आन्दोआव दोनबा जानाय नङा। प्रमद बर'खौ बासायनो सानबा जानाय नङा। एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मोनसे कमिटमेन्टआव दङ आरो बे कमिटमेन्टनि ट्रास्टखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो फार्दार एकर्डआ जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला, हा होनांगौब्ला, सिमा बारायनांगौब्ला, जौगानायनि खामानि मावनांगौब्ला जोङो थांनाय समाव बाजपेयी आरो आडवाणीखौ जेरैबायदि जोङो मदद होबोदोंमोन, बे बारावबो नैबे सनितपुर लकसभानि सिङाव बिथांमोननि एनडिएनि जि बिजाथि रन्जित दत्त बिथांमोननो बर' रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै जानजि खाफ्रादों आरो एबसुआ बेखौ वेलकाम खालामदों। आरो एबसुआबो बुंदों जे हारिनि सार्थआव, एकर्डनि सार्थआव, एजेन्डानि सार्थआव, जौगानाय आरो सान्थिनि सार्थआव एनडिएनि जाय प्रार्थी रन्जित दत्त बिथांनो भट होनांगौ 19 तारिखआव, बे खोथाखौ जों बुंदों। जदिव जों माहारियारि आफाद, फरायसा आफाद, जोङो कुनु पलिटिकेल जोंहा एजेन्डा, पलिटिकेल जोंहा बेबायदि एक्सन गैया, किन्तु इस्यु आरो एजेन्डानि सार्थआव आरो जातीय सार्थआवसो जों आपिल खालामबोदों। दा बेखायनो रोखा खालामनांगौ। मानो अन केमेरा लांनो हायाखै? मानो मिडियानि मानसिफोरखौ लांफानो हायाखै? जायगायाव बिथांमोनखौ 3 फुटानो जाथों 2 फुटानो जाथों, बिथांमोना खस्थ' मस्थ' न'खर खानानै थादों। बिथांमोना जोबोद खस्थ'यै दं गैया बे उननि खोथा। बिथांमोना जुदि हा गैमाराबा, बिथांमोना जुदि हा हु गैमाराबा, बिथांमोननो बिगानै रानना होनाया मा लस? हाजार हाजार माखासे गेदेर गोलावफ्रा सासे न'खरानो जुदि 50 बिगा 100 बिगा लानो हादोंबा, गैयै मानसिफ्रा बिगासे बिगानै लानाया मा लस? एसेबां स्ट्रिक्ट डिउटि मावदोंबा मानो हाजार हाजार हाग्राखौ दंस' खालायखो? जाय बिथांमोना बे जायगायाव थानानै डिउटि मावदों, बिथांमोनाबो ट्रान्सफार जानांगौ बे जायगानिफ्राय। बिथांमोनखौबो
ट्रेन्सफार खालामथारनांगौ बिथांमोना एसेबां स्ट्रिक्ट डिउटि मावदोंबा हाजार हाजार हाफोरखौ बोरै लानो हाखो हाजार हाजार हाग्रा बंग्राखौ बोरै दानफायनो हाखो सोरबा रेन्जारानो जाथों सोरबा बिट अफिसारानो जाथों सोरबा बे जायगायाव थानानै डिउटि मावग्रायानो जाथों बिथांमोनखौ ट्रेन्सफार खालामथारनांगौ बानलु गायबाय बानलुखौबो बिसोरो एवस्रांना गालांजोब्बाय सबाय बिमा गायदों बेखौबो दानस'ना गालांजोब्बाय दखना सोरनिखौबा सावना गालांबाय सोरनिखौबा दानस'ना गालांबाय आंनिखौथ' प्लास्टिक खननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों ओमफ्राय बिटिआरनि थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम गोदान बोसोरनि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गोदान बोसोरनि रायजो राजा आइ आफानो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननाय साफ्रोमनोबो जासिबाय आरो बड'लेण्ड रादाबनि बिथांमोनहा दिनै स्टुडिअ'आव आंखौ बरायनानै लाबोनायनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय आरो बयनिसिमबो खुलुमबाय बेसेबांसिम साखाफारा जागोन नोंथांमोना बे बिसायख'थिनि थाखाय दा जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि आरो एजिपि जि जोंहा बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ होनाय जादों दा आं सासे इउपिपिएल दोलोनि नेहाथारि हिसाबै जोंहा साफ्रोमखौबो लिडारखौ मोनसे मोनसे बिबान होनाय जादों आं सासे क'र्डिनेटर दतमा ब्लक कमिटिनि दतमाया आंनि आखायाव होननानै बुंजायो मानो होनबा दा दतमायाव आङो गैयाबाबो मास मोननै जाबाय आं बावनो थायो दतमा समस्तिनि सिङावनो थायो दा गोबां रायजो राजानि जिबायदि नुथाय बेखौ नुनानै माने आङो बुंनो नागिरदों आरो 100% देरहानाया फैबाय मानो होनबा आं जोंनि जि मावनायाव जों काउन्ट खालामनानै मोनबाय जे जोंहा पेसेट बानायनाय जादों माखासे बेफोरनिफ्राय मिथिनानै एकदम कुनु माने गोरोन्थि नङा आरो एकदम रग' रग' साननानै मोनखानाय जे बियो सोर इउपिपिएलआव होगोन ना बिजेपिआव होगोन ना बिपिएफआव होगोन नेहा अलरेडि जों बे एभेक्सन नङा हा आच्छा फिसा फिसा प्लास्टिकआव न' खालामनानै थाफैनानै बे हाग्राखौ फुरा दानबाय बिसोर बिदिसो ना औ फुरा दाननानै ओमफ्राय जों दाख्लै मोनसे ग्रुपखौ जों बे हिन्दु मानसिखौ नों कनभिन्स खालामनानै जों बे हाग्राखौ मोना बे सिखोना जाहार वाइल्ड लाइफ डिक्लेयार जासिगोन थांदो होननानै जों हिन्दु मानसिखौ थिनहरबाय थांबाय बिसोर अलरेडि ओमफ्राय नैबे माने 17-18 घर दंबावो आरोखि बिसोर ओमफ्राय बिसोरनि मानसिखौ जों माने बुजायनो हायो खोमानो जों एबसुजों कन्टाक्ट खालामबाय दियाफोरजों कन्टाक्ट खालामबाय ओमफ्राय जों बे गौराङावबो माखासे मानसिखौ फुटाब खालामनानै बिदिनो फरायनानै लांनानै जों बुजायनानै जोंनि हाग्राखौ बासायबाय आरोखि जों एबसु आनसलिकखौबो लेंहरदों बिसमुरिखौ बेनिफ्राय बे एकदम पलिटिकेल माबायाव बिराद लांनो नागिरदों आरोखि बे पलिटिक्सआव लांबाय जेन'बा नङा होमबा बेफोर लांब्लाबो बिसोरो नै ओरैबायदि हा आं दिनैहाय खमैब्लाबो 6-7थासो आं फेसनि मानसिखौ लेंहरबाय नर्थ इस्ट माबा फैबाय बेनिफ्राय निउस लाइभ फैबाय बड'लेण्ड बुब्लि फैबाय मथा मथि इण्डियान माबायाव कयेकथा माबाफ्राबो फैजोब्बाय आरोखि बेनिफ्राय होबाय आरोखि बिसोर ओमफ्राय बिसोरथ' बिखा खामबाय हाग्रा दाननाय गिलु फालु दानबाय दैमालु बे जे जिनिसखौ जों सिमां नुदोंमोन बे सिमाङा फैमाल जानोसै आरोखि बे इलेक्सननि बेलायाव बे चान्स लानानै बे मडेल कड अफ कन्डाक्टआव चान्स लानानै फैबाय आरोखि बिसोर बाहाय कमप्लिटलि माखासे राजनितिया बिराद बुरजा हाबबाय आरोखि हाबनानै ओमफ्राय बिसोर ओरैबायदि खालामबाय बे 3 फुट 4 फुट प्लास्टिक लानानै बिसि फिसा थाफैबाय बोराय बुरै माने 80 बोसोरनि बुरिबो दं बे 80 बोसोरनि बुरियानो ओरैबायदि जों जे बुरिखौ जों दुखु मोननानै जों दाङाखै आरोखि हिनजाव मानसि दङमोन बिसोरबो बेसेबा गोलाव बोलांबाय आबै नों बिदि खालामनाङा थौदो जों मोजां न'आव दोनहैनोसै नोंखौ थैनायसो अबस्थायाव नों मोजां न'आव थैलांदो होननानै बोबोबाय जोंनियाव अलरेडि फरेस्ट गार्डफ्रा हिनजावफोरबो दंखायो आरो बेनिफ्राय बे जों माने हुल्टुगाव डिभिजन थ्रुनिफ्रायसो बानायदों आरोखि बेखौ माने हाग्रा गेजेराव न'खौ लुवाखै बेनिफ्राय हाग्रा गेजेराव हाग्राखौ दानाखै फिसा बे 3 मिटार 4 मिटार प्लास्टिक लानानै थाफैजोब्बाय बिसोर एकदम गिलु फालु मैदेर दं गिलु फालु लुवार दं बे जायगायाव थाफैबाय आरोखि थाफैनायखौ जों बिसोरखौ दुखु मोननानै दाख्लै जों माखासे मानसिखौ थिनहरनो हादोंमोन बिसोरखौ थिनहरनो हागोन होननानै जों बिसोरनि प्लास्टिकफोरखौ
बे 3 मिटार 4 मिटार प्लास्टिकआलाय माथो मैल' बेखौ लाबोनानै जों बिसिनि मानसि हिनजावफोरखौ लाबोनानै बुजायनानै थिनहरनो एम लादोंमोन आरो बिसोर बुंदोंमोन जों दिखियाजुलिनिसो जों दिखियाजुलिनि 17 घर दं जों माजबाटनि 2 घर दं जों उदालगुरिनि 6 घर दं बेखायनो जों लाबोनानै बिसोरखौ बुजायनानै जों एबसुखौबो कन्टाक्ट खालामदों बिसमुरि आनसलिकखौ बे बिसमुरि आनसलिकखौ कन्टाक्ट खालामनानै बिसमुरि आनसलिकआ फुङाव फैबाय ओमफ्राय बिसोरना माबा मोनसे इन्टेलेक्सन मोनसे मिटिं दंमोन ना दानि ब्रिटिश पर्टाराव ओमफ्राय बिसोर फैनो सोलाबाखिसै अखानायै फैगोन होननानै बिसोर बुंहरबाय आरोखि दा जों बिसोरखौ ओरैबायदि खालामबाय जों मोजां रेसपेक्ट खालामनानै हिनजाव मानसि ना डिलिभारिफोरबो दंना आरो बे बैसोर मानसिफोरजों बेनिफ्राय जाहो लोंहो मेडिकेल चेकआप टेकआप मैखुन बिराद जाबायना बिसोर ओमफ्राय मैखुन जानानै बेनिफ्राय सोरबा सोरबा प्रेसार जानाय माबा जानाय खिथानानै जों डक्टरखौनो लायनानै डक्टरजोंनो जों चेकआप खालामना होनानै डक्टरफ्रा बुंबाय आरोखि एसे बिराद बारा जाबाय बिसोरखौ एसे एनै मोजां मुलि जाहोनानै मोजां जायगायाव दोनदो होननानै जाहोनानै जों मोजां जायगायाव दोनबाय आरोखि बे मैखुनजोंथ' बे बिसोर बिराद एलक' दंना मैखुनाव बेनिफ्राय टेनसनजों प्रेसार जाफैजोब्बाय आरोखि ओमफ्राय दोननानै जों अखानायै बेनिफ्राय जोंना शिबाबो बुंहरबाय फेरेंगाबो बुंहरबाय राजनितियाव थांबाय बेनिफ्राय जोंखौ रायहरबाय आरोखि आं शिबजोंबो बुंदों आरोखि आरो जोंहा एफाफोरा नोंसोर स्टाफ हरबाय ओमफ्राय जों बेबायदि जोंनि मोखाङावनो जुदि बेबायदि हाग्रा लानाबाथ' जोंहा निस्सय जोंहा बुंजागोन पाब्लिकफोरजों बेखायनो जों पाब्लिकफोरजों मानो बुंजानो जोंहा स्टाफ दं हिसाबै जों डिउटिखौ स्ट्रिक्ट खालामदों आरोखि ओमफ्राय खुनु इभेकसन नङा माने 3 मिटार प्लास्टिक बिसिनायाबो इभेकसन नङा बे नङा बिसोर बेनिफ्राय गोदान लेटेस्टसो माने 8 दिन 9 दिन जाबाय इलेक्सननि स्कपखौ लानानैसो हाबनाय हाग्रायाव बेनिफ्राय दिनै नों निउस लाइभआव नायदो गासिबो फैजोबनानै बिसोर दुखु मोनजोबो आरोखि ओरैबायदि हाग्रा एवो हा बिसोर सानसेनो 3 4 प्लटखौ दंस' खालामो आरोखि माने हन्डाजों रुवाजों सिखाजों बायदिसिनाजों हायनानै हाग्रायाथ' ननसाल बलाम थालाम एरोना हाग्राया गुरै माने बिफां दानफायनाया गोरलै जायो बे गुरैनालाय ओरै सानसेयावनो बिसोर 150 दाल 100 दाल दंफां दानफायनानै दंस' खालामबाय आरोखि बेनिफ्राय बेखौ आं डिआरअ'नोबो रिपर्ट हरबाय पुलिसनोबो केस होबाय आं इन्टारेस्ट जाबाय हा ओमफ्राय डिआरअ'आ आंखौ बिथोन होबाय आरोखि दा जों बिदिबायदि खालामाबा जों रैखा मोननाय नंला दा डिआरअ'आ एभेकसन नंला बेखौ मोनबा रेन्जखौ लानानै नों मोनसे बिसोरखौ होखारनायनि बेब'स्था खालामदो दस्रा थांदोंबा बिसोरखौ थांगोन आरो ओमफ्राय बे बिसिनि हौवाफोरखौथ' जों खारखायो फुङावनो हौवाफोरखौ मोनाबाबो हिनजावफोरखौ लाबोनानै बुजायनानै थिनहरदो बेनिफ्राय जों हिनजावफोरखौ 33 जन लाबोदोंमोन आरोखि डिलिभारि सानै दंमोन माखासे बैसोआनो ना ओमफ्राय जों बे डिलिभारिफ्रा जोंथ' रिक्स नुबायना बिसोरथ' 9 मास 10 मासनि 9 मासनि होनजाबोबायना संगे संगे जों डक्टर लाबोनानै बेखौ चेकआप खालामनानै मोजां रुमाव कम्फर्टेबल रुमाव दोनबाय आरोखि डक्टरा बुंबाय जेबो टेनसन गैया जेबो नर्मालैनो दं जेबो दायथ' लानांगौ लाय गैया बिसोरनो मोजां रुमाव दोनदों मोजां जाहोनानै दोनदो होननानै डक्टरा निर्देशन हिसाबै दोनबाय आरोखि माखासेया बे बुरि टेनसन जानानै गोग्लैना बायबाय आरोखि माने रियेल डक्टराबो बुंदों आरोखि नोंगौ बिसोरनाव प्रेसार दं होननानै मैखुनखौ बिसोर अभार मैखुनजोंथ' एलक'बियाद दंना मैखुन जानानै टेनसन जानानै बिसोर टेनसनजों एसे प्रेसारफ्रा बारायजोब्बाय आरो जों बिसोरखौ मोनसे जायगायाव बे बाटारफ्लाइ जोंनाव मिउजियाम दंना बानायगासिनो दं जों बाव बिसिना बानायहैदोंमोन बेनिफ्राय बिसोरनि प्रेसारखौ नुनानै आं ओरैबायदि खालामबाय जोंनि स्टाफखौनो माखासे जायगायाव सेफटिं खालामनानै बे स्टाफफोर थाग्रा जायगायाव आं बिसोरखौ आलो मोनफ्रोमबो बेडआव फुथुबाय आरोखि जाहाथे प्रेसारफ्रा डिस्टार्बा जोंखौ जाहाथे सेकेन्ड बार बेबायदि डक्टर लेंहरनाङा होननानै डक्टरनि मुलिखौ जानानै बे प्रेसारफोरखौ गिनानै मोजां कम्फर्टेबल रुम खालामनानै होजोब्बाय आरोखि सिजोम मुसारि थुसारि बेबायदि खालामनानै दोनदों आरोखि ओमफ्राय बेखौ माने बे कड अफ कन्डाक्टआवथ' बिदि खालामनो होननानै बिराद रिउमार जाबाय रिउमार जानानै बेनिफ्राय एकदम संगे संगे फेरेंगाबो आंजों रायज्लायहरबाय फेरेंगा रायज्लायनायनि उनाव फेरेंगाखौथ' आं दानबाय जोंनि मेगनाव जों बेबायदि दानोब्लाथ' जों बे
मडेल खुंथाखौबोथ' जों बेखौ नायनानै थानो हाया जों लाबोबाय आरो बेनिफ्राय बियो फेरेंगाया प्रमटनो होबाय प्रमटखौ आं बुंहरबाय आरोखि आरो जोंहा बेसेबा बुरजा स्टाफ दं नोंसोरनि इलेक्सन गेलेनांगौ ना मानांगौ जों खोथा गैया जोंनि हाग्राखौ बासायनो फैदों जों हाग्राखौ बासायगोन होननानै जों बिसोरखौ जर जबस्ति बे प्लास्टिक न'फोरखौ जों सिखाजों बोदला बोदलि खालामनानै जों बेफोरखौ दिखांना लाबोदों जाहाथे माखासे समाव जों बिसोरखौ बुजायनानै माखासे हिन्दुफोरा थांजोबो आरो आनसलिकजों कन्टाक्ट खालामदों कन्टाक्ट खालामखांनायनि उनाव बेबायदि अबस्था जादों आरोखि ओरै जों बेनिफ्राय सिबा जोंखौ बिया रायहरबाय नों साला बुजिया नामा नों बे मडेल खुंथाखौ नों आगोलनिफ्राय मानो दंफां होबथायाखै आरो दंफां होबथानायखौ बाद हो दसेना जाबाय चिराङाव जाबाय खिन्थु आं क'क्राझारनि बेलायाव आं होआ ओमफ्राय ओरैबायदि सानसेयावनो 20 हेक्टर 10 हेक्टर हाग्रा एवगासिनो दं आरो जोंखौ बाहाय दोननानै मा मिनिं दं मालाय जों थांजोबनोसै होननानै बुंनायाव प्रमद बर'आ दानबाय आरोखि दाननानै बेनिफ्राय अखानायै क्लियार जाफिनबाय हाग्राखौथ' बासायनांगौ आंथ' हाग्राखौ बेबायदि डिक्लेयार होनो हायाखै सोरबा फेरेंगाबो होनो हाया बेबायदि हरनो हाया होननानै जों ओमफ्राय बिदि होननानै बेनिफ्राय मोनाजों मोना डिरेक्सन होबाय मोनाजों मोना बबे जायगानि राननानै दोनहैजोबदो बेबायदि होननानै बेनिफ्राय बिसोर बुंहरबाय आरोखि बेनिफ्राय जों येस जों दोनहैगोन बेनिफ्राय बिसोर जोंनो जे एड्रेसखौ होदों हा माने माजबाटआव न'खरथाम माजबाटनि बेनिफ्राय दिखियाजुलिनि सत्रघर बेनिफ्राय एबसुनि सेन्ट्रेल एबसुनिबो माने दिपेन बर'आबो खोनाहैबाय गासिबो डिस्ट्रिक्टखौनो बेबायदि जानाय हरबाय आरोखि खबरदार क'क्राझाराव ओरैबायदि घटना जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि मानसिफ्रा मर्निं टर्निं फैजोबबाय मोनायावनो फैजोबनानै बेनिफ्राय संगे प्रमद बर'नि खोथाखौ लाबाय सिएमनि खोथाखौ लाबाय मोनायावनो जों रानहैजोब्बाय आरोखि बेनिफ्राय जों गारि भारा लाबाय बलेर' लाबाय स्करपिय' लाबाय डिलिभारिफोरनि थाखाय मोजां कम्फर्टेबल गारि लाबाय थेवब्लाबो न'सिम दोनहैजोब्बाय सारमोना ना औ दोनहैजोब्बाय जों ओमफ्राय दोनहैजोबनानै बेनिफ्राय ओरैबायदि जाबाय बिसोर जेला जों बिसोरखौ थिनथायाव लानानै दावखोयो दिखियाजुलियाव दोनहैनो होननानै दिखियाजुलि आनसलिकजोंबो कन्टाक्ट खालामबाय दिखियाजुलि आनसलिकबाबो हर सान उन्दुवाखिसै बिसोर ओरैनो डिस्ट्रिक्टआव हरजोब्बायना जोंखौ रिसिभ खालामनानै जोंनि मानसिखौ जों लाबोफिनो होननानै बिसोर अलरेडि स्टेन्डिंआव दङ आरोखि ओजोंहाय ओमफ्राय जेला जों सामथायबारि बारो हरनि 3थायाव हा सामथायबारिनिफ्राय बिसोर बाज्रुमनो नागिरबाय आरोखि जों थाङा जों दिखियाजुलिनि मानसि नङा जों लाइमुथिनिसो सिखार जाबाय बेनिफ्राय जों सामथायबारिनिफ्राय लाइमुथिनि खाबा नोंसोर थ'दो लाइमुथियाव दोनहैनोसै होननानै लाइमुथियाव दोनफैबाय जों लाइमुथियाव दोनफैबा संगे बिसोरनि फिसाइफ्रा फन दंजोबखायो जोंनो फनखौ देखायाखै बेनिफ्राय जोंनि हिनजाव मानसिफ्रा सानाव फैदोंमोन ना सानाव फैनानै बिसोरखौथ' जों दोननो हाया जोंनाव रुम गैया जोंनावबो बे हिनजाव स्टाफफोर दंमोन हिनजाव स्टाफफ्रा 6 जन 7 जन फैदोंमोन हा जिनि थाखाय जों स्पेसियेल माबा हिनजावफ्रासो खारा नालाय हिनजावफोर स्पेसियेल जों स्टाफ लाबोखादोंमोन बे हिनजावफ्रा बुजाय थुजाय खालामनानै थानो नाङा आबौमोन थानो नाङा नानैमोन होननानै बिसोर बुजायनानै दोनलांबाय क'क्राझाराव थांबाय माने दिपटिमोन आरोखि बिसोर ओमफ्राय जों अखानायै प्रमद बर'थ' मोनथिबाय मोनायाव लांदों बिसोर सुपार लानाय जों सुपार गंसे थिग खालामनानै दिखियाजुलिसिम लानानै एम लाबाय बेनिफ्राय गाखोबायबो बेनिफ्राय गारि घरा थिग खालामजोब्बाय गारिखौ बिसोर दिखियाजुलिसिम माबा बिबाय आरोखि सुपार मालिकआ 27,000 बिबाय जों राजि जाबाय आरोखि जेला 27,000 लानानै जों लांनो नागिरो सामथायबारिनिफ्राय बिसोर बाज्रुमलाबायनो नागिरबाय खर' पिज्जा जाहैबाय बिसोर सामथायबारिनिफ्राय जों थाङा जों दिखियाजुलिनि मानसि नङा जों लाइमुथिनोसै होननानै बिसोर बाब्राबलाबायबाय जों बेनिफ्राय जों सोंहरला जोबनानै लिडारनाव जों लाइमुथियाव दोनफैफिनबाय आरोखि